सालाकाटि स्पर्ट्स प्रमोटार ससाइटिया जेनाखि 17थि जतिन इस्लारि मेमोरियेल फुटबल टुर्नामेन्ट फाथिदों बेयो जोबोद बाख्नायथाव आरो बिथांमोनहा 10 बोसोर धरि बेखौ फाथिगासिनो आरो बिनि थाखायनो जेनाखि सालाकाटि ओनसोलनि जाखांफुनाय फुटबल प्लेयार बा गेलेगिरि गामिनि बिथांमोना बाहाय गेलेनो खाबु मोनो आरो बेजोंनो डिस्ट्रिक्टआव लिग गेलेनो मोनो आरो बिनिफ्राय स्टेट लेभेलाव लिग गेलेहैनो मोनो बियो मोनसे खोब मोजांथार पदक्षेप बा मोजांथार बिथिं होननानै जोङो बुंनो हायो। जतिन इस्लारिनि बिहोमा एबा जतिन इस्लारिया सोरमोन? जतिन इस्लारिनि सोमोन्दै बिथाङा गावबो रेफारिमोन होननानै बुंदों, बिथाङा गावबो प्लेयारमोन होननानै बुंदों आरो बिथाङा ओनसोलनि सालाकाटि ओनसोलनि बा बड'लेण्ड ओनसोलनि गोबां बिथिङाव जौगानायनि थाखाय खामानि मावदोंमोन, ससाइटिनि जौगानायनि खामानि मावदोंमोन। दा बिथांमोननि नामखौ लाखिनाया जोङो बयनिबो बिबान। दा नैबे फुटबलनि थ्रुयै बिथांनि नामा जे सिर'सिथायै थालांसिगोन, जुग जुग थालांसिगोन, बियो जोबोद मोजां खोथा। आथिखाल समाव आसामनि लाइमोनफोरनि फुटबलाव बाहागो लानाया माबायदि थासारियाव दं? दिनैथ' नायनो थाङोबा जोङो सारा आसाम नाङैनो मोनसे फुटबलखौ जावरिखांनाय बा रिभुलेसन लाबोनो थाखाय जोङो नायबाय थादों। बिनि थाखायनो जोङो उन्दैफोरनि लिग फाथिदों, बेबि लिग फाथिदों, इयुथ लिग फाथिदों, आन्डार 13, 15, 17नि थाखाय जोङो गोदानै इयुथ लिग आन्डार 20 खालामनो थाखाय आसामाव थांगासिनो दङ। दा आसामाव इन्टारनेसनेल मेट्च जानानै थांबाय, इन्डिया भार्सेस आफगानिस्तान, आसामावनो ISL जागासिनो दङ, आसामाव सन्तोष ट्रफि जानानै थांबाय, नेसनेल फुटबल चेम्पियनशिप जानानै थांबाय, क'क्राझाराव दुरान्ड काप जानानै थांबाय, सन्तोष ट्रफि जानानै थांबाय। दा बेफोरखौ नायोबा जेनाखि आसामाव दानि थासारि फुटबलनि बियो जोबोद बाख्नायथाव आरो नुनो मोन्दों जोङो गामिफ्राव बा गोबां ओनसोलाव जेनाखि हाग्रा दुफबनानै थानाय फिल्ड बेफोरो साफा जाफिनबाय, गथ' गथायफ्रा फिल्डआव थांनानै प्रेक्टिस खालामनायखौ जोङो नुफिनबाय। जाय पलिटिकेल लिडार बिथांमोना फुटबल फिल्डआवनो नामायामोन, जोङो दिनैनि थारिखआव बिथांमोनखौ फुटबल फिल्ड नामायनाय नुबाय। दा बेफोरखौ नायोबा बियो जोंनि मोनसे सेन्स आरो बे सेन्सआनो जोंनि फुटबलखौ डेभेलप खालामलांगोन होननानै जों मिजिंथिनो हायो। दिनैनि जागायजेननाय खेलाया जाबाय फटबरजरा FC आरो जायगानिनो जांग्रिखां क्लाब लालमाटि। बिदिनो 7 दिन गेलेनाय जागोन, 28 तारिखआव फाइनाल जागोन। जिसेथि जतिन इस्लारि फुटबल प्रतियोगिताया दिनैनिफ्राय जागायबाय। जों बे बादायनायखौ 2013 सननिफ्रायनो खुंनो लादों। जतिन इस्लारिया जाबाय क'क्राझार हाथिमाथा गामिनिमोन, नाथाय हरिगावआव हाबा जानानै बेयो थाफैदोंमोन। बिथाङा क'क्राझार जिल्ला फुटबल एस'सियेसननि गायसनगिरि नेहाथारिमोन आरो क'क्राझार क्रिकेट सन्था बायदिसिनाखौबो गायसननानै बियो गावनो गायसनगिरि नेहाथारिमोन। बिथाङा सासे फुटबल गेलेग्रा मोजांमोन आरो बिनिफ्राय असम फुटबल रेफारि सन्थानि परिखा होनानै बियो सेकेन्ड क्लास रेफारिमोन। बिथांनिखौ गोसोखांनानै जों 2013 मायथाइनिफ्राय जतिन फुटबलखौ फाथिगासिनो दङ। देग्लाय 17 खेब जतिन इस्लारि फुटबल फाथिनाय। देग्लाय जों जतिन इस्लारि फुटबल फाथिनायनि सिगांनो जोंनि सालाकाटि ओनसोलनि क्लाबफोरनि गेजेराव मोनसे इन्टार क्लाब फुटबल बादायनाय खुंनाय जायो। बे बादायनायाव जाय सेमिफाइनालाव सौहैयो बै टीमखौ जोङो मोनब्रै टीमखौ नैबे जतिन इस्लारि फुटबल बादायनायाव बाहागो लानो सुजुग होयो। थिग बिदिनो देग्लायबो जोंनि लकेलनि 4टा आरो बायजोनि मोनब्रै टीमखौ हांख्रायनानै लाबोनानै दिनै 17थि जतिन इस्लारि फुटबल बादायनायखौ खुंनो लादों। बे बादायनायाव जाय देरहागोन बे टीमनि थाखाय जोङो 40,000
रां बान्था होगोन आरो लोगोसे ट्रफि गंसे आरो जाय जेनगोन बेनो 25,000 आरो लोगोसे ट्रफि गंसे हरनाय जागोन। मिजिंथिदों जोङो मोजां खुंफुंनो हागोन। रायजो राजाया हेफाजाब मदद होदों। आं नोजोर होदों जे जोंनि सालाकाथि स्पर्ट्स प्रमटार ससाइटिनि बै दैदेननायाव ओनसोलनि गेलेग्राफ्रा जोबोद गोजौ मान थाखोनि गेलेनो रोंदों आरो गावबा गाव